हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बराय हरबावनाय थाबाय दिनै आङो लाल महन बनायनो आखायाव लादों बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामगोन दानिया नोंथांमोना नायलांदो माबायदि जायो बेयाव आङो मोनसे ससपेनाव बाथिनै दै लादों बेनि उनाव नैबे बाथिसे माने इयो सिनिनि गुन्दै बेखौ आङो मोजाङै गिलिहोनानै लागोन सिनि गथा होबाबो जायो किन्तु आं बेयाव सिनि गुन्दै दोनखायोमोन मिक्सियाव ग्रिन्ड खालामनानै लानाय आं बेखौनो होबाय सिनि गुन्दै थाखानायखाय माने थाब गिलिगोन आंनिया बेखौ दा गोदौनो होगोन आङो दांबाय थानो हागोन नङाबा खामथाबगोन नै आंनिया गोदौबाय बेयाव आं केसर होगोन मोननैसो इमानबो होआ मानो होनबा खमानो बुहुत जायो आरो मा होनो बांद्राय होबाबो हामनाय नङा जानो बेनिखायनो आं खम होदो बेयो गोदौबाय नै आं बेयाव इलाइसि होगोन इलाइसि आं गथासोदोंमोन गुन्दै गैया बेनिखायनो आं बिगाबखौबो होफाखाबाय जेबो नङा बिगाबखौ होफाबाबो दा आं नै बेबायदि नायबाय आथा जायाखै बेनिखायनो आं दसे गोबाव गोदौ होबावनि दैया बाङाय रानबावनांगोन होमबानासो आथा जागोन नैया गोबाव गोदौबाय दैयाबो रानबाय दा बियो आथाबो जानो लाबाय दा आं बिखौ गेसखौ बन्द' खालामनानै बेखौ धाकोन खोबनानै दोननोसै दा आङो मोनसे केराहियाव रिफाइन बाङाय होगोन बेयाव घि होबाबो जायो किन्तु आं रिफाइनखौनो होबाय बेखौ मोजाङै आङो मा होनो जिंफोरावबो फोनांजोबनानै लागोन ओरै फिदिंनानै बेयाव आं दा गाइखेर होगोन गाइखेरखौ आङो बाथिनैनि बाङाय बारा होगोन नोंथांमोना बाथि होननायखाय मोनथियाखै जानांगौ जोंनिथिं खुरैखौनो बाथि बुङो बिनिखाय आंबो बाहायबाय मानो होनबा खुरै बुंनाय इमान अभ्यास गैया स' आं बाथिखौनो होनबाय दा आं बेखौ एरै एरै होबाय थागोन दसे गोदौनो होगोन गाइखेरखौ नङाबा खामथाबगोन बियो ओंखायनो एरबाय थागोन आङो दा आं बेवहाय इलाइसि होगोन मोननै दिख्रुबनानै लादोंमोन बेखौबो आङो बिगाबै लाबै होदो किन्तु दायो आं बिगाबखौ थिखांनानै गारगोन मानो होनबा बिगाबखौ जाफ्लांमोनबा मोजां नाङा बोरैबा मोनो खुगाया मेजेरनाय बायदि नैया आंनिया गाइखेरा दुंबाय आं दा बेवहाय सुजिखौ बाङाय एड खालामगोन आं खनसेयावनो होजोबा मानो होनबा बाङाय होनानै बेबायदि एरै एरै होबाय थागोन खनसेयावनो होबा गथा खागोन बिनिखायनो आं बेखौ बाङाय सुजि होनानै बेबायदि एरै एरै दोनबाय थागोन बेयाव आं गेसनि फ्लेमखौ स्ल' होदों नै आंनिया दसे गोबाव थानायनि उनाव बेबायदि जाबाय आरो बाङाय दसे दोनबावनांगोन बेखौ बेनिखायनो आं दसे बेलथाय होबाय थागोन नैया आंनिया दा जाबाय थिखांनो बांद्राय दोनबा खामगोन बेनिखायनो आं बेखौ नैया मोनसे खांसि लादो बेयाव आङो रिफाइन होदो थाव बेखौ आङो दिहुननानै लानोसै सारायनिफ्राय दा बेखौ आङो दसे सुगानो दोनगोन दसे सुगानायनि उनाव नै आं बेयाव रिफाइन थाव होनानै मोजाङै नानानै लानोसै बियो सायाव सुगारदोंबाबो सिङाव एसे एसे गुदुं दोङो इमानबो सुगारद्रायनो होआखै आङो नैया दसे गोबाव नाखांनायनि उनाव जाबाय बियो बेयाव आं दा आखायाव रिफाइन थाव बाहाय लादो बेनि उनाव बेबायदि गथा खालामनांगौ मोजांबो दांनो हायाखै माने गुदुं दोङो ना सिङाव बाङाय खामदो आखाया थेवबो आङो नै बेबायदि बल बानायदों सुगारद्रायनो होबाबो मोजां जानाय नङा बेनिखायनो बाङाय दुंब्रु थानायावनो बलखौ बानायनांगौ आं दा बेखौ बलखौ बानायलांनोसै
नैया दा आङो गासैखौबो लारु बनायखांजोब्बाय आंनिया गोदोर फिसा जादो मानो होनबा आं समान खालामनो हायाखै लारुखौ आं गोदोरबो खालामदो फिसाबो खालामदो माने आखायाव जि फैदो आरो बेखौनो बनायदो दा आं बेखौ थावाव एवनानै लानोसै नैया मोनसे सारायाव थाव लाबाय आङो थावा दुंखाबाय बेखौ आं बेबायदि मोनसे मोनसे होलांनोसै बेखौ आं दसे थानासो बेलथायदों मानो होनबा होनाय लोगो लोगोनो अराव होनाय लोगो लोगोनो बेलथायबा सिथाबनो मायो बेनिखायनो दसे थानानै बेलथायनांगौ दा आं इखौ बाय खामख्राम खामगोन बिनि उनाव आं आरो गोदान गोदान होफालांबाय थागोन बेयाव मानो होनबा आं खमके एवदो नैया बेखिनिया जाबाय बेखिनिखौ थिखांनानै दोननोसै बिनि उनाव बेखिनिखौ दायो थिखांबावगोन आङो आरो आं बेयाव होफाबावगोन बेखिनिखौ थिखांनानै खनसेयावनो बुरजा होआखै आङो नैया बेखिनियाबो थिखांनो जाबाय दा आं बेखौ थिखांनोसै दा आंनिया एवजोबनाया जाखाबाय बेखौ आं दा सिनिनि दहाय फुदुंना दोननाय दैयाव होनोसै नैया आंनिया गोबाव नांबाय नालाय बानायनायाव बिनिखायनो मा होनो सुगानानै दङ बिनिखाय आं बेखौ बाङाय गोदौ होफिननो सानदों मानो होनबा सुगा जोबखाबाय बियो बेनिखायनो आं बेखौ दसे गोदौहोनि नैया होजोब्बाय आङो दसेल' गोदौ होगोन आङो नैया बियो दसे गोदौबाय बिनि उनाव आं बेखौ गेसखौ खोमोरनानै आधा घन्टानि थाखाय दोननोसै नैया जाबाय दानि उनाव बेबायदि दा आं बेखौ टेस्ट खालामनानै नायनि माबायदि जादों गोथाव जादोंना जायाखै दासो मिथिगोन मानो होनबा गेजेराव खनसेबो जानानै नायाखैमोन आङो नैया आंनिया रेडि जाबाय लाल महना दा आं बेखौ जानि गोदै जासोदो आंनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना माबायदि मोनो कमेन्टआव खोन्थाहर आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ हाजासे हायो नायनानै लाइक खालाम नोंथांमोननि लोगोफोरनो आरो नोंथांमोननि फेमिलिनो शेयार खालाम आरो दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो एसेबांबो रोंखागौ नङा आङो थेवबो आं एसे एनैखौ रोंगौ बेखिनिखौनो आं बानायो दा आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन आरो लाइक खालामगोन आरो आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ बाय बाय आरो लोगो मोनगोन आंनि नेक्स्ट मोनसे भिडिअ बाय